खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरो एकदम जों फैदोंनो दिनै दुब्लि बारिया एकदम दालिया सिजोबनानै दङ जोंना फुखांबाय अखानायैनो अखा हाबाय ओमफ्राय मा खालामनो होमबाबो बुथुमनानै दोनसै बांद्राय अखा हाबाय थाबा आरो मोननाया नङा दालिखौ ओमफ्राय सान्दुं दुंबाथाय एसे फेनलाना बिदि नै रिरि लानानै नै आंना बोराया बिथिं बुथुमगासिनो आंबो बुथुमसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानफोर अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो ना मा होनो आरो दिनै आथिमंगल दंबावसो गामियाव दाख्लै हाबा जानाया जों बैराथि जालायनाया बिनि आथिमंगल दङ आरो गेलेया र' माबानोसैब्रा मावनोसै दसे जामायजों बियायमोननोबो खोन्थानांगोन ना आंनि दालि सिनायखौ नै सिजोब्बाय ओमफ्राय आं दा दालि बुथुमसै आरो हौवाया रायगासिनो भिडिअ खालामनायनि खालामाबा माथो खालामनो एसे खालामनांगोन ना खोन्थानांगोन नोंथांमोननोबो जामायजों बियायमोननोबो नै सिजोब्बाय बुथुमबाय थानोसै आङो गोदो बिदिब्ला नायलांबाय थादो मा हाबाफारि मा होनोमोनलाय मा फाइल जमा जानानै दं फाइलखौ एसे नायनोसै आङो बांखा सिजानानैबाबो रोगाजोबथारबाय जोङो ओइनो माखासे प्लास्टिक खोबबाय माखासे प्लास्टिक खोबनो हायासै एकदम अखा सिनानै बे माखासेयाव आलदा दोनबाय ओमफ्राय बे अखा सिस्लाबनो मोनिखौ खोबग्रोनानै दोनबाय आरो उथांखौ दखान दोननो नुवाखै एकदम मावनानै जानायाबो ओरैबायदि जारला मावनानै जानायखौथ' बायामोन नाथाय बेफोरबायदि बोथोरनि थाखायनो एसे दुखु मोनो आरो बोथोराबो मानो बिदि खनसेथ' दालि गिदिरखौ थोबसे मोनाखै जि मोजां जादोंमोन दालि गिदिरा आयु ओइगोनसो दालिखौनो मोनाखिसैब्रा एकदम गाजा बिरजों माबायावनो थानानै थांनाय बोसोराव नङा बै बोसोराव इनिखौ लांबाय सेन्देला नागिरदो दानाबा सेन्देला बबाव दं अखा हानानै फिस्ला गानजायासै मालाय दालि फाननानै बायना होफिनगोन लोगो माबा अबेबो सेन्देला नोंनिया अबाव दोनदों नों बिथाङाबो थिंख्लाब बिथांजोआबो थिंख्लाब बिथांजोलायाबो थिंख्लाब जाजोब्बाय ससमाखौ खुलायबावनांबाय आङो इनि बे सिनो मोनिखौ इदि खोबनानै दोनबाय आरो बियो SSBफोर फानफैनायनि माबामोन प्लास्टिकमोन साथानि प्लास्टिकनि जि मोजां बिसोर रैखा होबाय आरो नै माखासेखौ आलदा दोनबायखौ प्लास्टिक खोबना दोनसै प्लास्टिक खोबसै हा अबाव दं प्लास्टिकआलाय हा फिनिसिं जाबाय जोंना नै ससमा लायसै ससमाखौबो बैयावसो दोनदां दा बे थांसै दा बे खामानिया जोब्बाय दुगैनानै आरामसे आथिमंगल थांसै हा होमबा सेन्देला लाबोदो ओइयाव दङ नै ओरै लामाजों थांलानो ओरै दुब्लिजों थांसै ओइथिंबानो फोथार मोनहैबाय आरो बोरायखौ रिल्स बानायनो लेंनांगौ एकदम नोंनि एफा खामानि मावना होबाय आं सानैजों रिल्स बानायनोसै होनफ्लाबायसै आंखौ बानायजाबानि बानाय रोङालै बिस्रा गायदां गायसि जालाबायगोन बे फैदो सानैजों रिल्स बानायनोसै मोनसे नों आंखौ आखाइ हमनानै फिदिंलायदोंब्रा दुब्लि बारियाव रावबो नुयियावनोब्रा फैदो सानैजों मोनसे रिल्स बानायनोसै होनदों सोर फिदिंलायदोब्रा हा बामखांनानै थिखोलायदो बादल बरसा बिजुली सावन का पानी बिदिनो जादों जाम्बा मिथियाखै मावनानै जानो रोङिखौ जा होनदों बोथोरा उन्दु थाग्राफोरखौ थाब सिखार होनदों थारमाने उन्दु थाग्राफोरखौ थाब सिखार होनायनि जाहोनानो जाहैबाय जाहोनखौ खिथायाबाबोथ' बुजिनाय नङा एकदम जाहोनानो जाहैबाय अखाया एकदम हर गेजेरावनो हाहां जासिगोन ना सोरांस्लाब मोनि सिखारनानै दुब्लियाव बुथुमनांगोन बुथुमाबाबो जाथारनाय नङा मोनजाथारनाय नङा बे आरो थाब सिखारनो थिननायनि जाहोना मावनानै जानो रोङिखौ जा होननाया जा थिननाया आयदै मेंलाय लांबाय सयथिबो जों गामिनि फोथारा नुखो बेसे गुवार ला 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 सोरबा नुनांगौ आंखौ आइलांनो आदै फैनायनि खुसियावनो खाख्लोबस्रोनानै एवगासिनो आयै माथो सानदों हायो दावैसो लाबोनाय ने दाउआ ओमफ्राय नैबे मा दालि बिखुनजोआ मानो देलायाखै जावैसो फैनायाव देलायनांगौ ना होमबा दख'ना गोदान गैया जामाय जा दहायनिफ्रायनो बाहागो मोनथारदों नै आयै लाब्रायाव ओमफ्राय आं जिरायनानै खावबावो लाब्रा निरामिस लाब्रा सेंग्राफोरनो मैथ्रु आलु लाव
बेसे गोथाव सङो मेखे नङा खाराबारा माथो माबायदि नांगौ मोनदो मिन्दे मेखे नोङाथ' ओमफ्राय इदिखौ मानो बेखौ रुख'नाय जादों रुख'नाय साफा संनो नागिरदों रुख'नाय जादों जों लाब्राखौ मेन्दे संबाय नै जाबाय जाबानो जासिगोन गोथाव जाबायनि जाबायजे औहाय जाबाय आयो नोंबो संदों नांनाय ना होननाय एसे नांनाय नांलाय होनदोलै हाथायखौसो नुग्रोबाय आलासिफ्रा ओंखाम जाबाय एसे ओंखाम जाबाय मोजां रानजाबायजो दे जा दे ओंखाम जाबाय आलासिफ्रा नै होनदो ओंखाम जाबाय हौवा गोदाना होनदो फोरोंलायनांगौ आरोखि बिहाव बिजामादै जादों मालाय नों आरामनो गोथाव जादों जायाखै गोथाव जादोंना खुन्थाइबारिनि सेंग्राफोर गोजा ओमफ्राय मेथरा एकदम दाख्लै हाबायाव मेथर जानाया फैयाखै दे सिख्लाफोरबा जुरिमाना फोनांहोनांसिगोन ने दा मेथरा फैयाखैथ' जों जाबाय एकदम अमा बिबु बिथै भाजा खुमब्राजों दाउजों भाजा लाब्रा जागासिनो नोंथांमोनहाबो होनदों संख्रि बानलु होफेराखै आरोखि जेनेबा एकदम बयखौबो लास्लायबावोसो आरो एसे बिथांना मालाय हिमालयाव खामानि मावबावोसो दाख्लै भिडिअ खालामलांदों आङो क'क्राझार थांनायाव नोंनि बोरायखौ नै बेजों गामि र' दे हिमालयाव थायो एकदम गोजाननिफ्राय नुहुरखाबाय आरोखि आङो ओइ होनलांबाय आं खब्लासबो जालायबाय खोमा ओमफ्राय हिनजाव गोदानखौ नुवासैना हिनजाव गोदानखौ हिनजाव गोदान नुवाखै मालाय बियो मारानि हिनजाव गोदान सेकेन्ड लोंदों नांगौ नोंसोरबो लोंनो नामा एकदम माबायाव दा खथ' मोजां जादों बोथोरा बिराद मोजां जादों बे जामायजोखौ नुस्लाबलाहाय एकफुरा हारसिं बिगुमै फैनायाव माबायदि मोनदों गोसोखौ गोजोनना गोजाखै देलाय गोजोन होनदों दा बिगुमैखौ फैनाय नुनानै आं एकदम गय खावगासिनो गुमैया राजा नामनो बिजामादै गोदाननि साहा राननायखौ लोंबाय नै बाय जाबाय जिबिमोन दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोब्बाय एकदम नै आं पार्सल लानायखौनो बोखार लायाखै एकदम फैनाय आथिं सुनाय लोगो लोगो उन्दुनोसै आरो आंबो एकदम मेंग्रुरु बाय एकदम आं जोबस्लाबबोनोनो हायासै ओरैनो न'आव फैनो होननानैसो फैदोंमोन आङो ओमफ्राय गैया थांफिननो मोनासै आरो माथो खालामनो न'खरनिबो माखासे प्रब्लेम थायो बेखायनो आं थांफिनासै ओंखाम संबाय ओंख्रिखौ दहाय संना दोनखादोंमोन बे ओंखामखौल' संफैबाय आं इसोरनो खुरना होबाय इसोर जाबाय आं जायासै इयावनो जाबोखाबाय नालाय